Tai 100 bosorni yagulo tini asaine noromui जों जत गोथां तंनाय रok एको सिनि तंथाय अर जागा सगैनाय सिनि एड्रेस आनि अक्लग नुखा इको मो सिनि एड्रेस सिनि जागा जतन अर जागासि नायदि जों ताबुक हामना जाना बागै खासिक लायो बान्दे लायो बुइनिस्रायदा आं जायमानो बुइनिस्रायदा आं हामैमानो न कतर कतर कुसुक कुसुक तांलायो इको फियाबा मैथ नारगदि जों बुइनो बान्देवै sak hamna जाना सिमि जों वानसक लायो न कुसुक कुसुक तांलायो ताइ 100 बोसोरनि यागुलो आ नग्रगो सिनिया नुगिया बैसि दंफायनाय जों ताबो खाति लायो जागा सम्पत्ति पाइलायो आ जागा सम्पत्ति रगो सिनिया नुगिया सिनि जागा रगो सिनि नग रगो बैसि दंफायनाय नायदि बोसो वानामा सिंसा सिनि लाइफ Hengke tamno tei seng asek kungsuk nani ba, tamno tei seng asek sakno torjak nani ba. Sini serapsa ne langma siko, tamno kungsuk itu, neng sabu ba, borok sibule borok, neng borok sibule, seng borok sibule, iko. Oro sogina iko oro. Abon bagai, padi, seng imandar tonglayan, kathang tongsak, tong thogoi tongdi, tini je kathang tongmani, abu sibelai. Tamno wana ba, heri tamno wana, tawana di. Zang na tongman yang nai, seng tabu ase korom ni kolom tikik lagi, wana cinta lagi. No kusukti samani rok gari gura paimani rok jaga सम्पत्ति paimani rok salbusuk tongna babu sini jaga wo sini nok thayo tai 100 bosorni yagulo kebu siniya nugya borong si address ni thanga na bo borong si nok ni thanga na जों जे आनि जागा निनि जागा थांनाय दङ siniya nugya buisi dंफायनाय आरो जागा जों न kusuk tanglai tonglaयमोन rok बैसि दंफायनाय आरो जागा हानि बागै सिनि लांमाव जों कुंसुक जागनाया सिनि लांमानो जों दामनाय ताइ थोस थैगला खाहाय गोबांमा जराबो गोबांमा बरक आमहाय के रिएक्ट खाय असंसारा सिदा मोरगना फायनो हाय हारि मैथ नारगदि जों असंसार कुंसुक थाइगरै जोंहा borong nisho जोंनो काइटर सनामका जों जे कथां तिनि कथां आबो काइटर फियाबा काइटर जे पुरो साइट लांनाय सिनि तंथाय सिनि मां इनको अरो जागा जों जतन सालजा पाइदि हरे आसनो तिनिन बागै नरक सिक्ला जरानि फान YouTube channel no subscribe खालायदि support खालायदि जतन हामबाय।